दाखालि 81 CWC BPF राजखान्थि दोलोआ चिरां जिल्लानि बिजनियाव जानानै थांबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय नि गेजेरजों दा बे CWC सिटिं मथे 24 आगस्ट टु 29 आगस्ट जे BPF राजखान्थि दोलोआव जेरै आदिबासी सेल दं गोरखा सेल दं बेंगली सेल दङ नाजुगि सेल दङ माइनरिटी सेल दं आरो उइमेन सेल गासै 6टा सेल बानायना होनाय जादों दा बिथांमोना फारि फारियै 24 निफ्राय अप टु 29 आगस्ट बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाकाटआव बे हाबाफारिया जागासिनो दङ दाखालि बावै गिबि हिसाबै 24 आगस्टआव आदिबासी सेला बिथांमोननि CWCआ मोजाङै सावरायनानै थांबाय मैया बेंगलिफोरनि दंमोन दिनै गुरखा सेलनि बिथांमोनहा मोजाङै मोजां बे हाबाफारिया सोलिलांबाय गासै BTCआव 10टा जिल्ला दङ जोंहा राजखान्थि दोलो हिसाबै बे जाहैबाय पटबरजरा गसाइगाव क'क्राझार चिरां बिजनी सालबारि मुसलपुर तामुलपुर बेनिफ्राय बेरगाव उदालगुरि गासै 10टा जिल्लानिफ्रायबो बिथांमोन जोंनि BPF दोलो राजखान्थि दोलोनि गोरखा सेलानो जा गुबुन गुबुन सेलफोरा बाव बाहागो लाफैदों दा दिनै गोरखा सेलनि हाबाफारि गोरखा सेलनि जे BPF दोलोनि दिनै CWC दंमोन आरो दिनै गोरखा सेलनि मानाव गेदेर आफादगिरि नन्दलाल मागरनि दैदेननायाव हाबाफारिया मोजां जालांबाय आरो माखासे बिथांमोनहा रिजुलेसन लानाय जायो गोरखा कमिउनिटि जाय BTC बाखि BTC ओनसोलाव रायजो जानाय गोरखा रायजो राजा बिथांमोनहा दिनैनि बे BPF दोलोनि गोरखा सेलनि हाबाफारिनि गेजेरजों बिसन लायो फैबाय थानाय समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोखौ जेरैखि जाया सरकाराव लाबोफिननानै गोरखा कमिउनिटिया जेरैखि जाया खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा डिसिसन लादों आरो दिनै गोरखा कमिउनिटिनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय BPF दोलोनि दैदेनगिरि आरो माखासे जाय मेलेमजिबि बिथांमोनहा सावरायदों आरो दिनैजोंबो बे हाबाफारियाव आंखौ सासे अबजार्भार हिसाबै थिनहरनायलाय आं दाखालि आदिबासीनावबो दंमोन बेंगलिनावबो दंमोन दिनैनि गोरखानि सावरायनायावबो दङ दा जों खोनानो मोनदों जे गोरखा कमिउनिटिखौ आवगायनि दा जाय सरकार सालायबाय थादों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोनहा मिसा प्रतिश्रुति होदों गोरखाफोरखौ थांनाय इलेक्सनाव उमुक होगोन तुमुक होगोन होननानै बिथांमोनहा गावसोरजों लांनो नाजादोंमोन बा खावसेया थांदोंमोन नाथाय दिनै रियेलाइज जाफैजोब्बाय होननानै जे हाग्रामा महिलारि सार बिथाङा गोदोनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जानाय गोरखा कमिउनिटिखौ अननानै आरो बिथाङा मदद होनानै आरो गोबां हाग्रामा महिलारि सार बिथाङा गोबां बिथांमोनखौ अनसुंथाइ आरो मदद होदों होननानै गोरखा कमिउनिटिनिफ्राय दिनैनि बे हाबाफारियाव सावरायलायनाय जादों दा ओंखायनो माखासे राजखान्थि दोलोआ गोरखा कमिउनिटिखौ भट बैंक हिसाबैसो बाहायनो नाजादों होननानै बे सावरायलायनायाव बेरखांदों दा ओंखायनो गोरखा कमिउनिटिया दिनै बुजिबाय आरो गोरखा कमिउनिटिनि दिनैनि बे सावरायनायाव गोबां जिल्लानिफ्राय फैनाय रिप्रेजेन्टेटिभफोरा बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा आवगाय जेरैबादि बुंदों बेबादिनो खामानि मावदों दा ओंखायनो बिथांमोना जेरैखि जाया BPF दोलोखौ फैबाय थानाय समाव पावाराव लाबोनो थाखाय खामानि मावगोन बिथांमोननि फिसा माखासे इस्यु दङ जेरै लेन्ड राइटनि सोमोन्दै बिथांमोना सावरायदों गोरखा नेपालि भाषाया फरा बिजाब बा फरायसालिफोराव थिसननो नांगौ दा बिथांमोना गावसिनि जातीय इस्युफोरखौ सावरायदों दा बे जातीय इस्युफोरखौ सुफुंनो थाखाय गावसिनि गेजेराव सावरायदों जे गोरखा कमिउनिटिया दिनै फोथायो जे एकमात्र सासेल' मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङाल' बे गोरखानि बिथांमोननि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जातीय समस्याखौ सुफुंनो हागोन होननानै गोरखा रायजो राजा बिथांमोना दिनै डिसिसन लादों फैबाय थानाय समाव बिथांमोना BPF दोलोनि थाखाय जेरैखि जाया खामानि मावगोन होननानै बिथांमोना दिनै सावरायलायदों आरो माखासे राजखान्थि दोलोआ बिथांमोनखौ गावसिनि भट बैंक बादि बाहायनो थाखाय नाजाबाय थादों होननानैबो बिथांमोना बुंदों नाथाय बिथांमोना बुजिबाय बे UPPL सरकारा बिथांमोननो जेबो होआखै होननानै गावसिनि गेजेराव सावरायदों दा आं सासे अबजार्भार हिसाबै बिथांमोननि बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों होननानै आरो फैबाय थानाय गाबोन जोंहा राजबंशी कमिउनिटिनि बे राजबंशी सेल दं बिनि उनाव माइनरिटी सेल जागोन बिनि उनाव आइजोनि जे सेल बे हाबाफारिया जागोन दा आदिबासीनि गेजेरावबो बे सावरायनानै एखे जादों मैया बाङालिफोरनि गेजेरावबो बे सावरायनाय एखे जादों दिनै BTC ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बुजिफैबाय आरो बिथांमोना थांखि लाबाय जेरैखि जाया बे हारि माहारिफोरा गावसिनि जातीय इस्युफोरखौ सुफुंनांगौब्ला एकमात्र सासेल' मानसिया खोथा बुंनाय बादि खोथा मावो बे जाहैबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दैदेननाय
राजखान्थि दोलो BPF दोलोखौ पावाराव लाबोनो थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होननानै डिसिसन लादों